खुलुमबाय। दिनै बृहस्पतिबार गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरांखौ लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव दङ मोनसे खोनासंजायै मुगैथाव खौरां। गावनि बिसाजोखौनो जिनाहारि खालामदों क'क्राझार जिल्लानि सदर थावनियाव सबिराम राय मुंनि बिफाया बिसा गैयैयावहाय उन्दैनिफ्रायनो खांनानै लाफैदोंमोन। बे बिसाजोखौनो जबरदस्ति जिनाहारि खालामदों होननानै फोरमायदों। बेखौ दा गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनावहाय 10 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय आरो 5,000 रां जुरिमानाबो फोनांनाय जाबाय। बे जाथायखौ क'क्राझारनि क'र्टआ फोसावनानै होनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिनि इएम डक्टर नीलुर कुमार स्वर्गयारी बिथाङा बिटिसिनि अनसुंथाइजों बिटिसिआव थानाय फिसा फालांगिफोरनो 149 फालांगिफोरनो उदालगुरि जिल्लानि 42 नं रौता बियाबनि सिङाव थानाय बर' बाजार लाइब्रेरियावहाय मोनसे मेल खुंनानै बे अनसुंथाइखौ राननानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साफायावहाय 5,000 हिसाबै राननानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जुब अखा हानायनि जाहोनावहाय बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो गोबां कलेजफोरा बन्द फोसावनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि माखासे एग्जामफोरखौबो फासयनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटियावहाय दै लोमफावजोब्बाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो बिथांमोनहा बे बन्दखौ फोसावनानै होनाय जाबाय। मोनसे इमारजेन्सि नाम्बार फोसावदों जोंनि आसाम रायजोनिफ्राय। नोंथांमोननि जायगायावहाय बान्दो आरो मथावरिफोर बायदों नामा? बायदोंब्ला नैबे फन नाम्बाराव नोंथांमोनहा वाट्सएपआवहाय जाथायफोरखौ दैथायहरनो हागोन। मन्त्रि पियुष हाजरिका बिथाङा नाम्बार होदों 970603 बेयाव वाट्सएप नाम्बारावहाय इमारजेन्सि हिसाबैहाय नोंथांमोनहा गासैबो जाथायखौहाय दैथायहरनो हागोन। सनितपुर जिल्लानि एटिएमआवहाय लुथिनाय दुथां सुबुंखौहाय सनितपुर सिराजुलियाव महन्त गयारी गसाइगावनिफ्राय बरसला पुलिसफोरा हमनो हानाय जाबाय। बिसोर गासै लुथिग्राफोरनि मुङा फारियै महन्त गयारी, बिपुल बसुमतारी, सानसुमा मोसाहारि, जतिस दैमारी आरो शंकर बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला गासै 25 लाख रां लुथिदोंमोन। दा बिसिनिफ्राय 10 लाख रां मोनफिननाय जाबाय होननानै बरसला पुलिसफोरा फोरमायदों। थांनाय बैथि दाननि 6 जुननिफ्रायनो तिनिसुकिया जिल्लानि लुखिम फोथारनि बबि बर' गगৈ मुंनि 26 बोसोरनि सासे आइजोआ गोमानानै दङ। मेडिकेलाव न'निफ्राय थांनो ओंखारलांदोंमोन, बिनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। दिगबै पुलिस थानायावहाय एफआइआर होनाय जादोंमोनब्लाबो दासिमबो मोननाय जायाखै होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। दा 9 बोसोरनि बिसा हौवाया नागिरनानै गाबगासिनो थायो होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। दा बिनिखायनो बिसाय दिपज्योति गगैया न'खरसिम फैफिननो थाखाय खावलायहरदों। न'खरनि फोरमायनाय बायदिब्ला बिसाज्लानि मुङावहाय 50,000 फिक्स्ड डिप'जिट दोननाय सार्टिफिकेटखौबो लोगोसे लांफादों होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।